खुलुमबाय गिबियावनो नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों नैबे सप्तानि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट हरनो सानदों जेरै नैबे अरुणोदय स्किमनि 8,000 फैसा सोनायनिफ्राय जागायजेननानै जीवन प्रेरणा स्किमनि फैसा सोनाय निजुत बाबु आसनि स्किमनि फैसा सोनाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दायो अरुणोदय स्किमनि जाय फैसा मोननो हागासिनो दा नोंथांमोननिसिम जोंहा सरकारा रादाय होदोंमोन एलपिजि गेसनि थाखाय एबा संग्रा गेसनि थाखाय 250 थाखा फैसा होगोन होननानै दा बेखौलाय नोंथांमोना मोननो हागोन ना हाला आं बिनि बागैबो आपडेट हरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो उजाला स्किमनि बागैबो आं माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय रेशन कार्ड जब कार्डनि बागैबो आं माखासे आपडेट खोन्थाहरगोन आरो बेजों लोगोसेनो जोबनायाव आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा दायो जा 10,000 चेक मोननो हागासिनो दङ दा नोंथांमोना आंनिसिम माने गोबांनो कमेन्ट खालामनानै बुंहरगासिनो दङ आरो गोबांनो नोंथांमोना आंनिसिम माने WhatsApp-आव SMS खालामनानै बेखौ खोन्थाहरदों आरो दिनैसिमबो जोंनि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा हाबफैयाखै होननानै जोङो इसेबां सिगाङावनो चेकखौ मोननो हाबायमोन बिनिफ्राय जोङो बेंकआवबोथ' गोबाव जालायलांबाय जोङो डिप'जिट खालामना होनाया नाथायबा 10,000 फैसा जोंनि बेंक एकाउन्टआव दिनैसिमबो हाबफैयाखै होनना नोंथांमोना गोबांनो आंनिसिम सोंहरगासिनो दङ आरो बेजों लोगोसेनो माखासेया बेखौ बुंहरदों दे जोंनि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसाथ' हाबफैबायमोन नाथायबा मा जाखो लोगो लोगो दसे उनावनो 10,000 फैसाखौ लांफिनदों होनना नोंथांमोना सोरबा आंनिसिम बुंहरदों आरो दा बेफोरनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुणोदय स्किमनि 8,000 फैसा सोनायनि बागैनो खोन्थाहरनोसै नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि 8,000 फैसाखौ फैगौ फेब्रुवारिनि 20 तारिखआव मोननो हाखासिगोनखा बे 100% आरो नोंथांमोना मोनखाथारगोनखा दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे फेब्रुवारिनि 20 तारिखआव सोर मोननो हागोन जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ थिग जाजोबो नोंथांमोना मोननो हागोन नाथायबा आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ बुंहरखानो नागिरदों जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ इकेवाइसि होनांगौ दं इकेवाइसि माने केवाइसि होनांगौ दङ जायफोर नोंथांमोना मिथिखानानै दङ केवाइसि होनांगौ होननानै आरो जायफोर नोंथांमोना मिथिया नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ केवाइसि होनांगौ ना होनाङा दा बेफोरखौ नोंथांमोना जेनेबा एसे गावनाव एसे बारा फोथायनाय गैयाबा केवाइसि होनांगौ ना होनाङा बेफोरखौ बारा नोङो मोजाङै मिथिना मोनाखैबा गावबागावनि बेंकआव थांनानै नोंथांमोना खबर लाहैबानो जाबाय आरो केवाइसि होनानै लायाबाथ' नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसा हाबखायानोसै नोंथांमोना बेखौ बयबो मिथिखागौ दा बेनिखायनो बे खेबसेल' चान्सखौ नोंथांमोना ओरैनो थांहोनो नाङा मानो होनोबा फेब्रुवारिनि 20 तारिखआवल'सो 8,000 फैसाखौ सोगोन अरुणोदय मोनगिरि नोंथांमोननिसिम फैसाखौ दा बिनिखायनो बे ओइदिनखालि नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव फैसा हाबाबानोथ' नोङो मोनला आरो नैबे अरुणोदय स्किमनि नैबे 8,000 फैसाखौ दा बे 8,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो थाखायनोथ' गावबागावनि बेंक एकाउन्टखौ मोजाङै थिक खालामना लाखाबानो जाबाय जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौनो बुंगासिनो दं आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जायखौ नोंथांमोना मा होननानै मिथिनाय जायो दा बिथाङा बेखौ बुंदों आरो फेब्रुवारिनि 20 तारिखनि फुङावनो जोङो 8,000 फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव तुफुं होलायनाय सोना हरगोन होननानै बिथाङा बुंदों आरो दा बेनिखायनो नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव तुफुं होलायनाय हाबनो थाखायथ' नोंथांमोननि बेंक एकाउन्टआ थिग जानांगोन अब्लासो नोंथांमोना 8,000 फैसाखौ मोननो हागोन दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायनाय जाबाय जायफोर नोंथांमोना अरुणोदय स्किमनि जै फैसा मोनगासिनो दङ एकाउन्टखौ गासिबो थिक खालामना लादो होननानै दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना दाख्लै बावै गोदानै एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोनालाय नैबे 8,000 फैसाखौ मोननो हागोन हाया दा बेखौथ' आं मोजाङै दायो बुंहरनो हानाय जानाय नंला जोंहा दिनै बेसेबां थारिख जाखो जानुवारिनि जोंहा 21 तारिख जालायलांबाय नाथायबा दिनैसिमबो आं बेखौ मिथिना मोननाय जायाखै जे एबा खोनायाखै आङो बेनिफिसियाल लिस्टआव जोंनि नामाबो फैबाय बेबायदि होननानै आं दिनैसिमबो खोनानो मोननाय जायाखै दा जेखियानो जायामानो बारा गोबाव माने एसेबां माने समाथ' जोबथारसिगोन बेबोथ' नङा जोंहा समा एसे दंसाबो बुंनायानो जाबावला जोंनिया समा जोंहा एसे दंबावो फेब्रुवारिनि 20 तारिखआवसो सोगोन नालाय दा बेनिखायनो फेब्रुवारिनि 15 तारिखहालागै नोंथांमोना जायफोर गोदानै एप्लाइ खालामनाय नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैनो हागौ आरो जुदि फैयाबाथ' नोंथांमोना 8,000 फैसाखौ मोननाय नङा बेनो आरो दुखुनांथाव बाथ्रा जाहैगोन मालायफ्रा 8,000 मोनोबा नोंथांमोना मोखां नायख्ल'ल' थानांगौ जायोबा नोंथांमोना गोसोखौ बोरैबा मोनगोन जायफोर नोंथांमोना गोदानै एप्लाइ खालामनाय नोंथांमोना दैजोल हमबानो जाबाय नोंथांमोनाबो 8,000 फैसाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना सिगाङावनो अरुणोदय स्किमनि थाखाय गोदानै एप्लाइ खालामनाय नोंथांमोना टेनसन लानो नाङा नैबे फेब्रुवारिनि 15 तारिखहालागै नोंथांमोननि नामा बेनिफिसियाल लिस्टआव फैखागोनखौ नोंथांमोना आसाखौ खालामना लाबानो जाबाय आरो बेनिफ्राय बाथ्राया बेफोर एकाउन्टखौबो गासिबो थि खालामना ला होननानै नामा नोंनिया बेनिफिसियाल लिस्टआव फैबानो नोंनि बे बेंक एकाउन्टआव फैसा हाबफैगोन बे नङा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बेनिफ्राय फैदो नैबे
जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ फरायसाफ्रा माब्ला मोननो हागोन एबा जायफोर ग्रेजुवेट जाखांबाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन फेब्रुवारिनि 10 तारिखआव मोननो हासिगोन फैगौ फेब्रुवारिनि 10 तारिखआव जीवन प्रेरणा स्किमनि जै नोंथांमोना मास मोनसेयाव 2500 करोड़ फैसाखौ मोननो हासिगोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामना होबाय आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरबाय थादोंमोन फेब्रुवारिनि 1 तारिखआवनो नोंथांमोना मोननो हागोन होननानै बिथांमोना सिगाङावथ' बेखौ खोथा होदोंमोन नाथायबा बिथांमोना बुंनाय बायदिथ' खामानिखौ मालाबाबो एक्जेक्टलि मावानोसै नोंथांमोना मिथिखागौ दा बेनिखायनो बिथांमोना दायो गोदान डेटखौ नोंथांमोननिसिम होबाय नोंथांमोना नैबे जीवन प्रेरणा स्किमनि जोहै नैबे 2500 फैसाखौ फेब्रुवारिनि 10 तारिखआव नोंथांमोना मोननो हासिगोन मास मोनफ्रोमबो नोंथांमोना 2500 फैसाखौ मोननो थांगासिनो दङ बोसोरसेनि थाखाय दा बे जाहैबाय जोंहा जीवन प्रेरणा स्किमनिया दा बेनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना फेब्रुवारि मासावनो मोननो हागोन ओरैनोथ' बिथांमोना बुंदोंमोन फेब्रुवारिनि 1 तारिखआव नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि जै फैसाखौ मोनगोन होननानै नाथायबा फेब्रुवारिनि 1 तारिखआव सोगोन ना सोआ बेबो दायो मोनसे साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय मानो होनोबा जीवन प्रेरणा स्किमनि फैसाखौ बिथांमोना फेब्रुवारिनि 1 तारिखहालागै बिथांमोना सोनायनि बाथ्राखौ बुंदोंमोन नाथायबा दायो बेखौ एक्सटेन्ड खालामनानै फेब्रुवारिनि 10 तारिख खालामबाय दा बेनिखायनो नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि फैसाखौबो फेब्रुवारिनि 1 तारिखआव बिथांमोना सोगोन ना सोआ दा बेखौ आं दायो फिक्स बुंनो हानाय जानाय नंला ओरैनोथ' बिथांमोना खोथा होखादोंमोन फेब्रुवारिनि 1 तारिखआवनो नोंथांमोननिसिम मासै मास निजुत बाबु स्किमनि जै फैसाखौ सोना हरगोन होननानै नोंथांमोना बयबो दायो नेनानैल' थादो आं नोंथांमोननिसिम एसे उनाव खबर मोनोबा आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जागोन दा बे जाहैबाय जोंहा निजुत बाबु आसनि स्किमनि आपडेटआ दा बिनिफ्राय फैदो नैबे माबाया एलपिजि गेसनि 250 थाखा फैसा दा नोंथांमोना बेखौ मोननो हानाय नंला बिनि खामानिया जोंहा जोबाखै होननानै आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनो नांगोन जेबो दायो खबरबो गैखाला आरो मालाथो होबावनो नै जोंहा जानुवारि मासावनो होनायनि खोथा दंमोन दा बे जानुवारि मासावनो जोबलायलांसैनो जोंहा फेब्रुवारि मासा फैलायलांसै जाय फेब्रुवारि मासावनो जोंहा आसामनि एमएलए नि इलेक्सननि एमसिसिआ नांगोन बायदि आरो 28 तारिखखालि फेब्रुवारिनि 28, 27 बे मोननै डेटनि गेजेराव एमसिसिआ नांगोन बायदि आरो दा बेनिखायनो दा नोंथांमोना बेखौ सानना लाबानो जाबाय इलेक्सननि उनावसो जोङो जायफोर अरुणाचल स्किमनि फैसा मोनगोन नोंथांमोना सानना लादो आरो जोङो गेसनि एबा एलपिजि गेसनि बे 250 थाखा फैसाखौ जोङो इलेक्सननि उनावसो मोननो हासिगोन होनना नोंथांमोना सानना लाबानो जाबाय आरो बेनिफ्राय जोंनि नैबे बिटिसिआवथ' एप्लायानो जाबावखैसै आरो एलपिजि गेसनि थाखाय जोंहा फर्मानो फैबावसो बिटिसिनि बाहेरनियाथ' जोंहा एप्लाया जोब्बायमोन अब्लाबो बिथांमोनाबो माने 250 फैसाखौ मोननो हानाय जायाखै दा मा होनो बिनि बागै सरकारा एसे उनाव माबाफोर आपडेट हरोबा आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोगोन नाथायबा बाथ्राया बेनो आरो जोंनि नैबे बिटिसिनाथ' इलेक्सननि उनावसो मोननो हाखासिगोनखा नैबे एलपिजि गेसनि 250 थाखा फैसाखौ जायफोर नोंथांमोना अरुणाचल स्किमनि जै फैसा लाब मोनगासिनो दङ नोंथांमोना दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया नैबे रेशन कार्ड आरो जब कार्डनि बागै माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों जब कार्डनि जै नोंथांमोना गेरेन्टि 100 डेजनि नोंथांमोना खामानि मोननांगौमोन जब कार्ड गोनां नोंथांमोना बोसोरफ्रोमबो बोसोरफायाव नोंथांमोना 100 डेजनि थाखाय 100 साननि थाखाय नोंथांमोना खामानि मोनथारनांगौ दा नाथायबा जोंनिया बेबायदि खामानिखौनो दायो मोना दा बेनिखायनो दा मदि सरकाराथ' जि रामजि स्किम खालामबाय होननानै नोंथांमोननिसिम आं खोन्थाहरदों नैबे एमजिएनरेगा स्किमखौ दायो जि रामजि स्किम खालामबाय होननानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरनाय जादों जायनि जाय नोंथांमोना बोसोरसेयाव दायो 100 साननि जायगायाव नोंथांमोना 125 साननि थाखाय नोंथांमोना खामानिखौ मोननो हासिगोन नाथायबा बेनो आरो बाथ्राया बहा 100 दिन बहा 25 दिननि बाथ्रा मा बोसोरसेयाव मालाबा सानसेनि फैसाखौनो मोनबावासो नोंथांमोना जायफोर जब कार्ड गोनांफ्रा फैसा मोनगोन ना मोनाखै बोसोरसेयाव खैस' नोंथांमोना फैसा मोनदों खै हाजार फैसा मोनदों बेखौ नोंथांमोना खोन्थाहरलाय जुदि नोंथांमोना 100 साननि थाखाय बोसोरसेयाव खामानि मोनबाबो नोंथांमोना गोबां हाजार फैसा मोननाय बोसोरसेयाव 40,000 45,000 बेबायदि नोंथांमोना फैसा मोनहैनो हागोन दा नैबे 125 डेजनि थाखाय नोंथांमोना जुदि बोसोरसेयाव खामानि मोनोबा नाथायबा बेनो आरो जोंनि नैबेहाय जोंनि आसामावल' नङा जानो हागौ बेलेग जोंनि भारतनि गुबुन गुबुन रायजोआव बेबादिनो जानो हागौ जब कार्ड थाबाबो बिथांमोना निसय बेबादि गेरेन्टि खामानिखौ बिथांमोना मोननो हाया जानो हागौ जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो गभर्नमेन्टआ मोजां बेबायदि स्किम लाबोयो नाथायबा जेबो मोजां इमप्लिमेन्ट जाया बेखौनो आं नोंथांमोननिसिम बुंनो नांगोन नङाबा गोबां मानसिफ्रानो लाब मोननो हागौमोन आरो जब कार्डआथ' गोबांनियावनो दङ नालाय नाथायबा जब कार्डनि जोहै बिथांमोना फैसाखौनो मोननो हाया बेनो आरो माने फैसाखौ मोननाया माने खामानिखौनो मोननो आरो 100 डेजनि गेरेन्टि खामानि मोननांगौ नाथायबा 100 डेजआव सानसेनिबो सोरबा सोरबाथ' मोनबाव खोमा दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनांगोन दा बे जि स्किम जा गोदान लाबबाय दा बिनि जोहै नायनोसै फैगोन बोसोरफ्राव माबायदि जायो एबा इलेक्सननि उनफ्राव माबायदि जायो आं नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरगोन 125 दिननि थाखाय जा नोंथांमोना खामानि मोननो थांगासिनो दङ जब कार्ड गोनां नोंथांमोना दा मोनगोन ना मोना आं बेखौ नोंथांमोननिसिम एसे उनाव आपडेट हरगोन दा बिनिफ्राय रेशन कार्ड गोनां नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नोंथांमोना नैबे
इलेक्सननि उनाव दालि सिनि संख्रि बेजों लोगोसे जानाय थावखौबो नोंथांमोना फ्रियावनो मोननो थांगासिनो दङ 1 केजि दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि आरो बिनिफ्राय 1 लिटार जागोन बेबो माबाया जानाय थावा थाव गुबैया दा बेखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हागोन होननानै जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामनो हाखाबाय जुदि बिथांमोना सरकारखौ खालामफिननो हायोबा एबा सरकाराव फैफिननो हायोबा होननानै बिथांमोना बुंबाय आरो दा बिनिफ्राय जोंहा दायो उजाला स्किमनि जै एलपिजि गेसनि थाखाय एप्लाइ खालामनो सोलिगासिनो दङ जायफोर नोंथांमोनाव रेशन कार्ड दङ बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना माने दिनैसिमबो उजाला स्किमनि जै फ्रि गेस मोनाखैबा नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय एप्लाइआ जोंहा अनलाइन सोलिगासिनो दङ नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टारफ्राव नोंथांमोना थांनानैबाबो एप्लाइ खालामहैनो हागोन जायफोर नोंथांमोना गावबागावनो एप्लाइ खालामनो रोङाबा नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै एप्लाइ खालामना लाहैबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नैबे उजाला स्किमनि जोहै होयोबा नोंथांमोना फ्रियावनो मोननो हागोन होयोबा माने होखायो ओरैनोथ' जायफोर नोंथांमोना एलिजिबल नोंथांमोना मोननो हाखागोनखा दा बिनिफ्राय फैदो नैबे सरकारि सरकारि फायखानानिखौथ' आं बुंनायानो साबसिनसो जासिगोन दाथ' जेनेबा प्रसेसआथ' जादों अब्लाबो दायो जेबो डेट ओंखारना फैयाखै खै थारिखआव नोंथांमोना सरकारि फायखानानि 12,000 फैसाखौ मोननो हागोन बेबादि एक्जेक्टलि डेटआथ' ओंखारना फैयाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बिनि बागै जेबो बुंहरथ'ला दा बिनिफ्राय आं दानिया नोंथांमोननिसिम जोबनायाव नैबे दंफां गायनायनि 10,000 फैसानि चेक राननायनि बागैनो खोन्थाहरनोसै बेरगाव समष्टिनिया 21 तारिख जानुवारिनि 21 तारिखआव मोननो हासिगोन जानुवारिनि 21 तारिख माने दिनै मोननो हाबाय बिथांमोना बेरगाव समष्टिनिया दिनै मोननो हाबाय आं खोनानानै मोननो हादों नोंथांमोना गोबां बुंहरदों बेरगाव समष्टिनिखौ दिनै सोसिगोन होननानै जानुवारिनि दिनै 21 तारिख दा बिनिफ्राय क'क्राझार समष्टिनिखौ माने 19 तारिखआवनो बिथांमोना मोननांगौमोन दा बिथांमोननिखौ माने एक्सटेन्ड खालामनानै 23आव खालामनाय बायदि आं खोनादों दै नोंथांमोना आंनिसिम माखासे खोन्थाहरदों दा क'क्राझार समष्टिनिखौ पस्टपन खालामनानै 23 जानुवारियाव खालामनाय जादों बेबादि होननानै माखासेया बुंहरदों दा नोंथांमोना जायफोर क'क्राझार समष्टिनिफ्राय नायदों नोंथांमोना एसे खोन्थाहरबानो जाबाय नंमारगौना नंमारा बे रादाबा दा बेनिफ्राय उदालगुरिनिखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय उदालगुरि समष्टिनिया 24 जानुवारियाव मोननो थांगासिनो दङ समफोरनो मोननो हासिगोन दा बेनिफ्राय नैबे पर्ट बजार समष्टिनिया फेब्रुवारिनि 3 तारिखआव दा बिनिफ्राय नैबे बावखुंग्रि समष्टिनिया माबायाव जाहैबाय नैबे बावखुंग्रि समष्टिनिया 29 जानुवारियाव मोननो थांसिगोन ओमफ्राय सिडली चिरां समष्टिनिया जानुवारिनि 3 तारिखआव नोंथांमोना डेटखौथ' गासैबो मिथिजोबखाबाय जानो हागौ आं नोंथांमोननिसिम दाख्लैनिफ्रायनो खोन्थाहरदों दा बिनिफ्राय फैदो बाथ्राया बेसो जादों जोंनिया जायफोर नोंथांमोना सिगाङावनो चेक मोनखांबाय नोंथांमोना माने दिनैसिमबो बेंक एकाउन्टआव फैसाखौ मोननो हायाखै होननानै गोबांनो कमेन्ट खालामगासिनो दं आरो आं खोनादोंबो सोरबा मोनबाय होननानै बांसिनानो ओरै मोनसे प्रब्लेम जादों जोंनिया नैबे गभर्नमेन्टनि बेंकफोरनिया फैसाया थाब हाबाखै होननानै बेखौ आं मिथिना मोननाय जादों जेरै नैबे गावलिया बेंकनियानो बांसिन हाबाखै होननानै बेखौ आं मिथिना मोननाय जादों आसाम ग्रामीण बिकास बेंक जायखौ जोङो गावलिया बेंक होननानै मिथिनाय जायो दा बे बेंकनियानो माने बांसिन माने फैसा हाबथ'वाखै बेखौ आं मिथिना मोननाय जादों स्टेट बेंकनियाबो हाबबाय बायदिखौ आं खोनादों आरो दा जिखियानो जाया माने दायो लासैनो सोगासिनो दङ गोबां ट्राफिक जादों नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना फैसा मोननायाव एसे लेट जाबाय आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना आंनिसिम साफा सानै बेखौ बुंहरदों फैसायाथ' हाबफैबायमोन नाथायबा मा जाखो उनाव दानलांफिनदों होननानै दा बेयो मानि थाखाय जाखो दा बेखौथ' आं बुंनो हाला दे नोंथांमोना बयबो दायो खोन्थाहरफिनलायदो जायफोर नोंथांमोना बुंहरनायमोन फैसाखौथ' सोबायमोन 10,000 बिनिफ्राय दानलांफिनबाय होननाया नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव 10,000 फैसा हाबफैफिनगोन ना फिनाखै बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरो आंथ' नोंथांमोननिसिम बेखौ बुंखायो जायफोर नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दंफां गायनायनि 10,000 फैसा हाबफैबायबा बेखौ लोगो बख'खाथारबानो जाबाय नोंथांमोना नङाबा दानलांलायनाय बेबादि जायोबा उनाव हाबफैफिनाबा गोबां जारला जागोन दा बेनिखायनो बेंकआव नोंथांमोना दोनथारनाङा बे 10,000 फैसाखौ डाइरेक्ट बख'नानै मा खालामबानो जाबाय मा खालामो माने जा नोंथाङा खामानि मावनो होननानै रादाय होदोंमोन जा संकल्प पात्राव नोंथाङा लिरदोंमोन माबा माबि खामानि मावगोन होननानै दा बेहाय नोंथाङा बाहायना बै नोंनि सायाव जाहैबाय बे दा बेनिखायनो जिखियानो जाया मानो नोंथांमोना बे 10,000 फैसाखौ बेंकआव दोनथारना आरो हाबनाय लोगो नोंथांमोना बख'खाथारबानो जाबाय बेहाय बेंकआव दोननानै जुदि बोरैबा लांफिनलायनाय जायोबाथ' आरो जोबोद लस जागोन ओरैनो इसेबां खस्थ' मोनखाबाय नोंथांमोना 10,000 फैसानि थाखायनो खैबारबा मेल मिटिं जाबाय बायदि दंफां लाइफां गायबाय खैबारबा फट' साफाय जाबाय बिनि उनाव 10,000 फैसाया जुदि लांफिनजालायनानै उनाव मोना जायोबा 10,000 फैसाया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन दा बेनिखायनो फैसा हाबनाय लोगो बख'खाथार नोंथांमोना 10,000 फैसाखौ दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय सोरनियाव नोंथांमोननियाव बेबादि प्रब्लेमा जादों फैसा हाबखांनायनि उनाव दानलांफिननाय बेबादि जादों नोंथांमोना बयबो भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आं माने
नोंथांमोननिफ्रायनो बे खबरखौ मोननो हादों आरो बिनिफ्राय जोंथिंजायबो बेबायदि जादों होननानै आं एसे रादाब मोननो हादों दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम नैबे बाथ्राखौ बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो दानिया नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बयबो गावबा गावनि रायखौ होदो बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो शेयार खालामनानैबो होबानो जाबाय आरो जोबनायाव गासिबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गारमायाबो थरायबावबायसो आरो दा बेखिनियानोमोन